नैबे समाव आं रायजो राजाफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बेखौनो बुंनो लुबैयो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दिनै बुंनो थाङोब्ला आकाश पाताल डिफारेन्स मानो होनोब्ला नैबे सनितपुर जेरै लाल बराहि गामियानो एनडिएफबिनि राजधानी बायदि दंमोन दा दिनै बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जोंनि नैबे सनितपुर डिस्ट्रिक्ट एबा बालिपरा हालाम एबा रङापारा हालामाव रायजो जानाय बर'फोरा ओरैबायदि मोनसे सान्थियाव दिनै माने बखबास एबा थानो हादों दा बेखौ माने बुंनानै फोजोबनो हाया दिनै बै समाव आर्मी पुलिस दिनै फुङाव फैयोब्ला आरो मोनाबिलियावबो आर्मी फैयो दिनै जों गोसो हिसाबै माने फरायनो हायामोन गिदिंनो हायामोन बेफार बिजनेस बायदिसिना फालांगि खालामनो हायामोन दा बेनिखायनो बिटिआर एकर्डआ जोंनि थाखाय माने बिराद बाख्नायथाव मोनसे एकर्ड गुबुन दिनै बिपिएफ पार्टिया बुंबाय थादों दा हमनानै ला सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम माने हाबनायखौ बिथाङा लुबैया नाथाय आं हाग्रामा महिलारी सारखौ बुङो बिथाङा अनलि गावनि सार्थ एबा गावनि राजनितिक लाबालाबनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ एसे मिसलेट खालामनो नाजानाङा मानो होनोब्ला जोङो बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंनो धन दौलत नाङा नाथाय जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ जोंनि फंबाय बिनानाव जोंनि गथ' गथाय जोंनि बिमा बिफाजों जोङो मोजाङै मोजां सान्थियाव थानो मोननायखौसो जों लुबैयो धन सम्पतिया अरायसम थाबाय थाया बियो थैब्लाबो लांनो हाया नाथाय थांना थासान्दि जों अरायसम गावनि बिदा फंबाय गावनि बिमा बिफाजों थानो मोननायखौ जों लुबैयो दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनाव जों दिनै अरायसम सान्थियाव दं दिनै जों रंजा खुसि गेलेनायनि बेलायावनो जा फरायनायनि बेलायावनो जा दिनै हारिमुनि बेलायावनो जेथिंबो जोंहा दिनै डेभेलप जादों आं बेखौ बिराद मोजां बाख्नायो आरो प्रमद सारखौ आं रोजा रोजा साबायखर बावो फारसेथिं जोंनि बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारनिबो गोबां बिहोमा दङ मानो होनोब्ला बिथांनि नाजानाय दिनै प्रमद सारनि नाजानाय बिथांनि नाजानायनि थाखायनो दिनै जों बिराद सान्थियाव थानो मोन्दों दिनै सनितपुरानो जा ढेकियाजुलियानो जा गहपुरानो जा बिश्वनाथ सारियालियानो जा बेनिखायनो इयुनाव जों जेब्ला थालांनाय गामिखिनिया हाबगोन दा दिनै 47 गामिया हाबबाय जों प्रमद बर' सारखौ जों वेलकाम खालामनो थाखाय जों दा साखाफारा जाखाबाय जों बिराद गोजोननाय आरो सारखौ जों वेलकाम खालामगोन इयुनावबो सारनि मोनसे थिंकिं दं सारा मोनसे ओरैबायदि सानो माने गावनि जिथु मानब सम्पद होनना बुङो मानब सम्पदासो मेन मानब सम्पद जुदि गैयाबा जोंनि बर' हारिया मालाबाबो थांना थानो हाया आं गावखौनो मोनसे डेभेलप जानाय माने मा रां रुफा धन दौलत न'खरखौ अनलि लुब्लाल' बे डेभेलप जानाय बुङा दिनै जोंनि बर' लाइमोन जिथु शिक्षित दुखिया गरिब सेंग्रा सिख्ला जोंनि लाइमोनफोरखौ दिल्लीयाव लांनानै जे सुपार 50आव दिनै आइएस आइपिएस जेरैबायदि माने मोनसे मानब सम्पद होनना बुङो बे सम्पदखौ सोर खालामदो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा बिथाङा खालामदों दिनै बोसोरनै बोसोरथामसो जादों खोमा दिनै बोसोरसेयावनो जुदि 25 एबा 30 जन करि जुदि जोंनि आइपिएस एसिएस ओंखारोबा होमबा 5 बोसोराव बेसेबां ओंखारगोन दा दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंहा मानगोनां बै समनि 17 बोसोर माने सासन खालामनाय हाग्रामा सारा जुदि बैफोर बाथ्राखौ सानब्लामोन दिनै बिटिआर एबा बिटिसिआव बेबायदि माने टेलेन्टेड आइपिएस एसिएस डक्टर इन्जिनियार रोजा रोजा ओंखारगौमोन नाथाय बै बाथ्राखौ बिथाङा सानाखैमोन दिनै प्रमद बर' सारा दिनै मानब सम्पदखौ बिथाङा सिगाङाव लानानै जेरैबायदि खामानि मावदों आं बिथांनि खामानि मावनाय बिथांनि जिथु आदब खायदा टेकनिकेलखौ आं बिराद मोजां मोनो आरो बाख्नायो निश्चय बिथाङा फोरमायबाय आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा सुबुं सम्पद जाबायदि सुबुं सम्पदनि थाखाय खामानि मावदों बे खामानिखौ गोबां रोजा रोजा बिथाङा साबायखरदों आरो लास्टजों आरो जोबथा जों बे सनितपुर जिल्लानि थागिबि बिथांनिसिम जों सोंगोन जा बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां माने बिटिआर गोरोबथा थामहिनबा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव गोजोन गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथा जानायखौ गोजोन गोरोबथा नङा बे असान्थिसो बांसिन जादों होननानै माखासे बिपिएफनि एबा हाग्रामा आगुनि बारग' बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा गोबां मेल मिथिङाव बुङोदि बिटिआराव असान्थिसो बांसिन जाबाय होननानै बेखौ लानानै जों सनितपुरनि थागिबि बिथांमोना माबोरै नुहुरो आथिखालाव एबा बिटिआर गोरोबथानि उनाव माबोरै थारैनो असान्थि जादों नामा बिथांमोननि ओनसोलाव जों बेखौ मिथिनो नाजागोन आरो थांनाय गोलाव समाव माबायदि सान्थि ना असान्थिमोन ना बिटिआरनि उनावसो बिटिआर गोरोबथानि उनावसो असान्थि जादों जों बेखौ मिथिनो नाजागोन दा बे समाव थारैनो हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों दि बिटिआर गोरोबथायावहा माने असान्थिसो बांसिन जादों होननानै थारैनो बे सैथो बाथ्रा नामा सिगांथ' सान्थि दङमोन नामा बिदिबा सिगांथ' बांद्रायसो सान्थि गैयामोन सिगांथ' गथ' मानसि जोंनि जोहोलावजोफोरखौ गावथारदों बुथारदों बेथ' बहुत असान्थिसोमोन मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' आइजोआनो जा बा जोंफोरनो जा अबेबा माने लामा सामा हान्थिनो हायामोन मानो हायामोन दाथ' बहुत सान्थि
दा बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय ओरैबायदि सान्थि माने नों जेराव थांबाबो माने खुनु सिन्था खालामनो गोनां बाथ्रा गैया दा गोदोथ' बेबायदि ओंखारनो हानाय माने पजिसन गैयामोन अबेबा गथ' गथायफ्रा फरायनो थाहैयोबा मोजां जुदि टाउन सहराव जुदि थांनानै फरायनो थाहैयोबा बेखौबो जुदि मोजां एसे टेलेन्ट बायदिसिना नुयोमोनबा गुबुन हारिफ्रा बेखौबो माने इनडेप खजायोमोन बा बेफोरबायदि खजायनानै माने षड़यन्त्र खालामनानै षड़यन्त्रनि बुलि खालामना होयोमोन जे बेफोरबायदिनो माने बुहुत मानसिफ्रा जोंनि जिउ गारनांदो माबानो नांदो अनाय अनियागरिनि बुथारजानो नांदो दाथ' जों नुदो माने बुहुत माने सान्थि माने जोंनि बेहाय मानो होनना बुङोब्ला जिहेतु 17 बोसोर बिपिएफआ सरकार सलायदोंमोन जोंहा बेयाव इसेबो गोजोननाय गैयामोन दा जिहेतु इउपिपिएल सरकारा जिहेतु 2 बोसोर खावसे जे 2.5 बोसोर जादों 2.5 बोसोरावनो जेखिनि सान्थि फैदो आरो फैबावगोन आरो माने जिहेतु 5 बोसोरानो क्लियार जायाखै जे आरो फैबावगोन बेनिखायनो जों माने आसाबादि जे जों जाखिनि माने 2.5 बोसोराव जा सान्थि मोनदों आरोहाय फैबाय थानाय बोसोराव जों आरो सान्थि मोनबावगोन।